sigli robu tongo ke para roke lai अच्छा सर ओ सर प्रचार खाने हने फैले माने बाहाय मा तंखा ओ बेलायखन जों दंथ'थ' खायके मा दं लायखा बायके माले अर बिन डिस्ट्रिक्ट मीटिंग एबा एफर्ट प्रोटेस्ट मीटिंग खायले माने सिगले रबु दङो के बारा रके लाई खुब मोटामोटी कायजुनि सामुख्लाय जों दंथ'गोनि मा दं लाय जा उताबोले हमो तामो गामिवन र प्रचार खालि दंबा अबो के तिफ्रा बस्ती जागो के ओ ब्लॉक को खलाय वो एरिया वो अबो मुंगिया गामि लोगो केन्द्र अब फाइले माने बरा नि बरा फाइले जा और के जों बुथुमनाय दं के और क्लासिकल ब्रिटिशलाव बिसोरबा और रायहामसानि गासै दङ आयं तेलमरानि क्लासिकल रफायनाय दङ बाहाय जायगा हामबाय हागे बाहाय मा दं और जागा मा थाराव बातावानो हंगा मा थाराव मा थाराव आसा दङ गोबां मानो इसोरनि गखलानानै मुङै जनो दिनै प्रग्राम न यासागै मुङै बाथा आसबै लानाय दङ हागे सारनो बेले हामबाय दो हामबाय